लोगोफोर बयखौबो बरायबाय गोदान ब्लगाव जों ओंखाम गोरलै जादों बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गुसुं ब्लग लांबाय नोंथांमोना नायलांदो गासिखौबो फारि फारि नोंथांमोननो दिन्थिलांसै ओंखाम गोरलै जानाया माबोरै जायो जोंनि बर'नि नेमाव Babu. Ode apa nuhatari ananku say nengno muluk di gahay gudi kenasong nongsoro bari gongtamni mugasong okrangau dongba okrangau tananai kenasong buhumau dongba buhumau tananai kenasong halang dongba halangau tananai kenasong मिथिंगायाव दंबा मिथिंगायाव थानानै खोनासं मैदेर गाबोनो उदियाव मानसिया गाबो बोराय बाथौनि सेराव हे आफा बोराय बाथौ नोंनि गोहोआ गोथार खुलुमोन जों नों आफाखौ बाथौनि बान्दोआ बान्दोबा सिजौनि सिरिया सिरिबा आफाखौ जोंलाय जिबना आगाराखै गुराखै गुरानाय खोमाखै लैथोआ एरानांगौ बोराय बाथौ सिजौ गसाय दोनै नोंनो सैथोनिगिरि आफा मुलुगाव गासिबो नों गासिबो थांनाय बानाय नोंनो फोजोबनाय बे मुलुग संसाराव अदे नुहाथारि आनान गसाय मुलुग गाहाय गुदि नों सियानो साथाम नों सियानो फानथाम नों गरसेयानो गरथाम नों सासेयानो सासे नोंनो
खांनायगिरि फालिगिरि गथायगिरि नोंनो खांदों राहानि गेजेरजों बयखौबो नोंनो खांनायगिरि फालिगिरि फोथायगिरि नोंनो 다 lunch ada. Hah? Saya lunch sih. मुलुग संसाराव अनसलि गैया आये हाजो ना बिफां लाइफां गासिबो दैमा सा निजोरा निजिरि गासिबो